Iki mencike, iki thang dah. Ainon ke? Airtel Vodafone Jio Sini Netflix बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो Airtel Vodafone Jio Sini Netflix बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया Paracetamol tablet बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो Paracetamol tablet बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड घुरिनि खाथा खारनाय बायदि Airtel Vodafone Jio Sini Netflix बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया मोसौ बोराया हाखराव गब्रनाय बायदि नोंनि महराव गब्रबाय आंलाय थब्र थब्र मोसौ बोराया हाखराव गब्रनाय बायदि नोंनि महराव गब्रबाय आंलाय थब्र थब्र गोसोखाङो नोंखौ सना गान्दु बेलथाय बेलथाय हारसिं फागोला बायदिने Airtel Vodafone Jio Sini Netflix बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो Airtel Vodafone Jio Sini Netflix बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया Airtel Vodafone Jio Sini Netflix बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो Airtel Vodafone Jio Sini Netflix बायदि नङा सना आंनि नोंखौ 1 2 3 go Adi Dập mà ayo pos ki pos dah penulis nak
टेब्लेट बायदि नोंनि रावा देहा सुग्लायहोयो खालामो पेरासिटामल टेब्लेट बायदि सोरनिया खुद्रा मावनाया फिसा